नै लोगोफोर, जोंहा दिनै बेदर संगासिनो आरोना। आङो जाबायदि गोथाव संखागोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना मा बेदर संदों नोंथांमोना मिथिदोंना लोगोफोर? दिनै आरो आङो बेदर संनो रोंगोन ना रोङा नोंथांमोना खिन्थाहरबानो जाबाय आरोना। ओरैबायदि गोथावनो बेदरखौ संगोन दै आङो लोगोफोर, नोंथांमोना एसे नायलांबानो जाबाय आं माबायदि बेदर संबाय थादों दा। आरो लोगोसे आं दा नै आं बेदर संनाय मोखांखौ नायबानो जाबाय। आंखौ सिनायदोंना लोगोफ्रा? नै आंनो संगासिनो आरोना। बेहाय नै अराबो जोंगासिनो आरो दा या गोथाव संखागोन आरो दै लोगोफोर। नोंथांमोना नायबानो जाबाय। आंखौ संनो रोङा होनना बुंबाय थायोना खायसे। मोजां कालार जाखाबाय आरोना लोगोफोर। बेदरनि कालारखौ नायबानो जाबाय। एसे मोजां संखादों आरोना आङो ना। नोंथांमोना दसे दसे साखिनायनोबा फैबानो जाबाय लोगोफोर। आं संनाय बेदरखौ ओरैबायदि गोथाव संखादों आरोना। नै बानलु देनायनि बेयाव एसे एनै दङमोन आरोना, बेखौ होबाय आरो दैखौ नाय लोगोफोर। आरो दा दै एसे होबावनांगोन बेहाय। दा माने बे दै एसे होब्लासो एसे मोजां होनानै एसे मोजांनो माने फाग जाहोनांगोन आरोना बेखौ। दै एसे हरबावबाय आरो आङो ना लोगोसे। बेनिफ्राय बेखौ दै एसे होनानै दाना मा होनो एसे एरना होनानै खोबना होनोसै आरोना लोगोफोर। बेखौ ओरैबायदि गोथाव होगोन दाना। आरो मस्ला होबावनोसै आरोना। मा होनो बेखौ जिरा दङ, बेनिफ्राय मिट मस्ला दङ। मिट मस्लाजों बेनिफ्राय जिराखौ होनानै लोगोफोर नै दाना आङो जिराखौ होलायबाय। जिराखौ होनानै जा गोथाव संखागोन आरोना, गोथाव जाखागोन आरो लोगोफोर। नोंथांमोना जानानै जायगानिफ्राय सिखारनो रोंखानाय नंखाया आरोना। ओरैबायदि गोथाव संदों नोंसोरो लोगोफोर, जानानै जा गोथाव जाखागोन आरोना लोगोफोर। नायबाय थाबानो जाबाय। एखेबारे मिट मस्लाखौ होबाय आङो दाना लोगोफोर। दाना एसे एरना होनोसै आरोना। एरना होबाय आरोना आङो। बाव एकदम जानाय मोदोमनायजोंनो गोथाव नांखादों आरोना लोगोफोर। नायबाय था लोगोफोर। दाना एसे खोबना होनोसै आरो आं दै लोगोफोर। जाबाय लोगोफोर, बेदर एवनाया मोनबाय जोंनिया दा। नै लोगोफोर, बरिया गोथाव जादों। हाय लोगोफोर, टेस्टि। सोरबा हायो जोंफोरनि बायदि बेदर जानो होख्लायखायो। जोंफोरा सासेयावनो बेसे जायो मिथिबाय? बेदरखौ सेरसे आधा केजि बेबायदि जाखायो जोङो मिथिबाय, गोगोम जाखायो। नाथाय जाबाबो नै जायाबाबो नै जोंनि बडिखौ खोनादों? दोनबाय गावनि खिन्थु बिदि जाया। ओमफ्राय नै बेखौ मा होनो नायदें रोजाबो।